खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 21 मार्च 2023 बारायजाया मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। नामसाई पुलिस आरो तिनसुकिया पुलिसजों जथाय सिग्रोमनानै अरुणाचल प्रदेशनिफ्राय गासै 4 बाइक सिखाव एरेस्ट खालामदों आरो बिसोर थांनाय बोसोरनि गेजेराव गासै गं 26 बाइक खावदोंमोन। हमजानायफोरनि मुङा जाबाय रिपुनजय दुवारा 27 बोसोर बैसोनि, बाबुल बुरागहाय 35 बोसोर बैसोनि, सन्जित शक्ति 32 बोसोर बैसोनि आरो गिरिन सयकिया 37 बोसोर बैसोनि। दा बिसोरखौ जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। कामरुप जिल्लायाव सानै गथ'नि बिमाया गावनि फिसायजों सानफ्रामबो इनाय खालामजानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। रिपर्टनि बायदिब्ला फिसाया बिसिनि नखरनिफ्राय गारि आरो धोन सम्पति दाबि खालामबाय थानानै थांनाय गोलाव समनिफ्रायनो इनाय खालामबाय थायोमोन आरो लकेलनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला फिसाया बिखौ जौ लोंनानै सानफ्रामबो बुबाय थायोमोन। थैनाय बिसिनि मुङा जाबाय जयापा खातुन 22 बोसोर बैसोनि आरो दुथां फिसायनि मुङा जाबाय मइदुल इस्लाम। दा बे जाथायनि सायाव कामरुप पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सासे सुबुङा लामायावनो जिउ गोमादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय फाङाखराव फ्लाइअभाराव सासे बाइक सालायना थांबाय थानाय सुबुङा गंसे डाम्पार गारिजों हरखाबै मोगा-मोगि जाब्रबथाय जानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय सम्पक सयकिया आरो बियो उलुबारिनिफ्राय दिसपुर फारसे हरनि समाव थांगासिनो दंमोन। उनाव जाथायसालियाव फाङाखर पुलिसा सफैनानै गोथै सहखौ पस्टमर्टम खालामनो थाखाय दैथायहरनानै डाम्पार ड्राइभारखौ एरेस्ट खालामनाय जादों। 500 रांनि थाखाय मानसि बुथारदों। वेस्ट बेंगल रायजोनि मालदा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गंगा प्रसाद कल'नि ओनसोलाव सासे 40 बोसोर बैसोनि सुबुंखौ न' साखाथिनि सासे सुबुङा गावनिफ्राय 500 रां लाथ'नायखौ होफिननो हायैनि जाहोनाव बुनानै बुथारदों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय बनमालि प्रामाणिक आरो बियो प्रफुल्ल रयनिफ्राय रांखौ लाथ'दोंमोन। उनाव बनमालिनि नखरनि मानसिफोरा प्रफुल्ल रयनि सायाव पुलिसनो केस होनायाव दायनिगिरि प्रफुल्लखौ एरेस्ट खालामनाय जादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।